प्रथम तो जितने भी वेब मीडिया यहाँ पे उपस्थित है उन सभी को हम तहे दिल से धन्यवाद करते हैं। जो ग्राउंड रिपोर्ट जो होता है वो जन जन तक फैलाते हैं, इसलिए सभी वेब मीडिया को हम तहे दिल से धन्यवाद करते हैं। तो आज यहाँ पे सिटी साइन करके एक भवन का उद्घाटन किया गया है, शुभारंभ किया गया है। और ये जो हमारे सामने देख रहे आप, ठीक है भैया, ये जो बिल्कुल हम जब से जानते हैं, जब हम छोटे छोटे थे तब एक छोटा सा एक पान दुकान करते थे, उससे एक मेहनत कर करके ये हमारे शांतिपुर हाई स्कूल में ही पढ़कर आज इस मुकाम पे पहुंच गए हैं। तो इनसे कुछ सीखना चाहिए लोगों को कि मेहनत करने वालों की कभी हार नहीं होती। जो मेहनत करता है, कुछ कर ले कि ठान ले, तो उनकी कभी हार नहीं होती। वो एक पान दुकान से उठकर आज सच कहे तो शांतिपुर इस इलाका का सबसे पहला बिल्डिंग है, वो बनाने में ये सक्षम हो सकते हैं। तो इनके ऊपर ये इनका मेहनत है जो ये कर रहे हैं। तो एक इधर सामने भी एक बिल्डिंग है और ये है, दो बिल्डिंग शांतिपुर में है। और दुकान भी इनका है, मोबाइल का दुकान ये कर रहे हैं इनका, वहाँ भी मोबाइल का 2 दुकान है। और इनमें जो पिता का माता का जो आशीर्वाद रहा है, और इनसे ये एक बोडो कम्युनिटी से है, लेकिन कोई नहीं कह सकता कि ये बोडो कम्युनिटी के हैं। ये सभी से ऐसे घुल मिल जाते हैं, जैसे गोरखा भाषा भी वैसे बोलते हैं, आसामीज़ भी वैसे बोलते हैं, हिंदी भी वैसे बोलते हैं। जो जो आए उनके लिए वो हो जाते हैं। इनके लिए कोई लैंग्वेज भी कोई फ़र्क नहीं पड़ता। ये एक भाईचारा वाले इंसान है जो सबसे मिलजुल कर रहते हैं, सभी प्रकार का इनमें आस्था है। तो हम भी यही कामना करते हैं भगवान से कि इनका और प्रगति हो और उन्नति हो, और हमारे समाज में भी उनसे कुछ सीख कर इसी तरह से मेहनत करके और उन्नति प्रगति करें। हमारे ये जो शांतिपुर एक समय में बैकवर्ड जगह था, अब बहुत डेवलप होने लगा है, और डेवलप हो और बढ़िया बढ़िया सा हो। और हम भी भगवान से प्रार्थना करते हैं इनको और आशीर्वाद मिले और इनका और उन्नति प्रगति हो। क्या होगा? ये 3 तला का बनाया है। तो इसमें सबसे ऊपर तो वो परिवार रहेंगे जो इतना मेहनत किया है, तो सुख का जीवन जो होता है वो लेंगे। और नीचे फार्मेसिस्ट भी रहेगा और काफ़ी सारे दुकान भी रहेंगे उनमें, जहाँ तक मुझे है। और क्या रहेगा? नहीं, फैमिली ऊपर में, फैमिली और नीचे दुकान वगैरह होगा। सभी चीज़ का एक फैसिलिटी यहाँ मिलेगा, और मिनी बाज़ार भी कह सकते हैं थोड़ा सा। तो उसी प्रकार का रहेगा, समय समय से फिर परिवर्तन भी होता रहेगा। आंनि मुङा जाहैबाय कमल नार्जारी, बे बाजारनिनो प्रेसिडेन्ट। दा आङो नोंथांमोननि थ्रुयै ओरैनो फोरमायथि होनानै एबा फोरमायथिनानै होनो सानबाय। दिनै बिथाङा जायनाखि नैबे बिल्डिं बिगोमा, आंनिनो बिबोनां जायो, टिकेन नार्जारी। दिनै बिथाङा जोंनि नुनायाव निहात एकदम गरिबथारमोन। दिनै गुन्थि दखान होयो होननानै बयबो बुंसावदों आरो नंमारगौमोनबो। दिनै गुन्थि दखान होनानै दिनै बिथाङा मबाइल दखान होफैदों। मबाइल दखान होनाय लोगो लोगोनो एसे गसंथानो हानाय दिनै गोहोआ फैदों। दिनै थाइसे गाबोन थाइसे, दिनै थाइसे गाबोन थाइसे फेहेरै फेहेरै बिथाङा दिनैसिम मोजां अबस्थाखौ जों नुनो मोनदों। जाहाथे बेबादिनो जोंनि शान्तिपुर ओनसोलनि सुबुंफ्रा एबा बिजनेस मावग्राफ्रा जेसेबांनाखि नैबे जोंनि शान्तिपुर ओनसोलाव एबा मार्केट ओनसोलाव गाव गाबागाव जायगा थानाय हिसाबै एबा जायगा थानाय सुबुंफ्रा जाहाथे थिग बिदिनो गोरलैनिफ्रायनो दिनै नाजायै नाजायै थिग बैनाय टिकेन बादिनो दिनै नाजानायनि गेजेरजों जाहाथे गाव गावनि जायगाफ्राव दिनै बिदिनो बिल्डिं एबा माबा मोनसे RCC मोजां मोजां न' लुनानै जाहाथे जोंनि शान्तिपुर बाजारखौ समायना रमायना खालामनानै होयो। आरो बेखौनो थुलुना होनानै जोंनि रायजो राजाफ्रा मोजाङै मोजां बेबादिनो बिजनेस मावनानै जाहाथे गावखौ गसंथाहोनायजों लोगोसे न'खरखौ गसंथाहोनो हागोन। न'खरखौ गसंथाहोनो हानायजों लोगोसे आरो समाज एबा गासैखौबो बे ओनसोलनि रायजो राजाखौ जाहाथे थुलुंगा होनायाव फैयो। आं बेखौनो आशीर्बाद होयो। बैनाय टिकेनखौ दिनै बिथाङा गावनि बिखानि थैखौ दै खालामनायनि गेजेरजों बेबादि लुफुंनानै लानो हादों। बिराद धन्यबाद। आरो बयबो बाख्नायदों, बयबो सापर्ट खालामदों, आरो साफ्रामबो बिदिनो नाजालांबाय थासिगोन जोंबो होननानै खोनानो मोनदों जोङो। ओंखायनो जाहाथे
आङो बुंनो लुगैयो दिनै साफ्रोमबो सुबुंफ्रा बेबादिनो लासै लासै दिनै नाजानायनि गेजेरजों गाबोन समफोरनि गेजेरावनो मोनफ्रोमबो बिटिफ्राव मोनफ्रोमबो गाव गावबागाव बेक्ति जायगाफ्राव दिनै बिल्डिं लुनानै एबा लुनायखौ नुनानै दिनै गभर्नमेन्टआ हयथ' गाबोन समफोरनि गेजेराव टाउन डिक्लारेसनखौ निस्सय होगोन आरो होथारगोन आं बेखौ मिजिंथिदों। बे बिल्डिंनि नामा जाहैबाय सिटि साइन। दा बे बिल्डिंनि थालाया जाहैबाय थाला मोनब्रै होनजायो दिनै गोजौसिमाव। दा बिथाङा बे थाला मोनब्रैयावनो दिनै अपेनिं खालामबाय। दिनै 26 तारिख बिस्तिबार दिनै फुंबिलि 10 रिंगायावनो बिथाङा माने अपेनिंखौ खालामबाय। गावनि बिखानि थैखौ दै खालामनानै नाजायै नाजायै दा एसेब्लाबो दिनै गसंथानो हानाय अबस्थाखौ जों नुनो मोनबाय। आरो जोंहा जोंनि गामियावनो आंनिनो जितु गामिनि जितु आदा गयाराम होननाय आदा गयाराम बसुमतारी दिनै बिथाङाबो दिनै जुदा जाजेननायनिफ्राय अमा एबा मैसो दाननानैसो दिनै न'खर सलायोमोन। दिनै बिथाङा मैसो दाननायनिफ्राय अमा दाननायनिफ्राय गोजानाव थाबाय। दिनै गोजानाव थानाया बेनो दिनै थाइसे थाइनैया एसेब्लाबो सौफैनाय लोगो लोगोनो बिथाङा इलेक्ट्रिक डिपार्टमेन्टजों सावरायनायनि गेजेरजों गभर्नमेन्टजों सावरायनायनि गेजेरजों दिनै राइस मिल बानायबाय। राइस मिल बानायनानै दिनै थाइसे थाइनै आरजिबाय। गथ' गथायखौबो मोजाङैनो फोरोंबाय, गावनि न'खरखौबो मोजां दाबाय। थिग बिदिनो दिनैसिम दा बिथाङा 3 ताला 4 ताला बिल्डिं लुफुंनो थांगासिनो दं। आं बिथांखौबो धन्यबाद होयो। बिथांमोन बादिनो जोंनि सुबुंफ्रा, जोंनि बे ओनसोलनि सुबुंफ्रा दिनै गावबागाव नाजानायनि गेजेरजों बेबादिनो जाहाथे सानफा गंफा दिनै बिल्डिं लुफुंनायनि गेजेरजों जोंनि सान्तिपुर बाजारा जाहाथे नाम थांखि जायो एबा टाउन डिक्लार होजायो गभर्नमेन्टजों। आं बेखिनिखौनो बुंबाय।